लोगोफोर मारै दं नोंसोर मोजाङैनो दंना लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ दे ओमफ्राय नै जोंहा बेरेफुंजानि माइब्रा एवनाय ओमफ्राय दावदै जानो नागिरदों दिनै कुनाला ब्रास खालामबाय दं मानो एसे सिखारनाय दिनै कुनाल ओइ इथिं नाहरलाय ओइनो लोगोफोर कुनाला बिराद लेजि भेरि लेजि कुनाल मानो एथ' लेट जानायदो दिनै मानो फुजाबाबो सिखाराखै खोन्थालाय हो हो सानदेआव नोंना अफिस गैया दे थाब सु जाफैदो गुसु जाबाय नै लोगोफोर नै लोगोफोर जोंना नाया ना माखा रानथाबजोबनानै दं आरो ना मानोबा आदारानो गोमानानै दं अबाव सोर गारैखो ना लांफ्लांखो अबावबा गारैफ्लांखो ना माखोसो नायलाय साननै मैयाजो दिनै साननै जासिगोन नानि आदारानो गोमानानै दं लोगोफोर नायलाय आदारानो मोनजायाखैना माबायदि नाया हाय ना माखा गोजायो लोगोफोर गोजा ग्रिन अरेन्ज नाया रानथाबनानै दं बेस्रा आदारानो गोमानानै दं नालाय नै लोगोफोर जोंनि ना फिसा फिसायैनो हिमालिनायखौनो नायबाय थायो आदो कुनालानो दिनै लेट उथिदों मालाय अफिस गैयाना दिनै ना दिनै सानडे माथो अफिससो नै लोगोफोर माबायदि माइब्राया माबायदि मोजां दावदैयालाय नैथिं नुब्ला केमेरायाव आखाइ सोलालायबाय कुनाला नायलाय लोगोफोर लेथ्रानो कुनाल नों दिनै मोनायाव बिसिनायाव मा खालामनाय माथो वाटारफल जादोंमोन माथो नै सासेनि दुस्थ'आ मा बुद्रुना लाना फैलायखो बिसिनानिफ्राय जि माखाखैनो लोगोफोर माबायदि दुस्थ' दरसिङावनो जि माखा बुद्रुनानै लाखांजोबलायबाय नै आखल लाबो नुबाय माबायदि खारदो लोगोफोर नायलाय ओरैबायदि दुस्थ' हामा ओरैबायदि दुस्थ' लाबो सिजाया लाबो नै जिखौनो माबायदि बुद्रुना लानानै हामा दोन नै लोगोफोर सान्दुङानो गैया गय फोरानदोंमोन अखायानो दसेनो हाना होलायबायब्रा फ्रिनो सान्दुङानो थांलाय फैलाय बोथोरानो गाज्रिथार जि माखा गिसि नङो फोरानबाय दासो अखा थाइफ्रिनानै होलायबाय नै बाबाया गयखौ बननानै गालांफिनलायबाय बिराद दाबायदियाव खस्थ' जाथारो थिखोलाय फोरानलाय लोगोफोर जोगोनारजों दाउनि गोदै ना जोगोनाराबो न'नि जोंनि बायदि गोदैथार लोगोफोर न'नि जोगोनारसो दाखालि जानायाव बेसेबां गोदैमोन दाउ लकेल गोथावसिन जासिगोन
नै नोंसोर सतन भाजा एवबायसो ओंखाम खुरनोसै नै आसोल माहालायलाय आंनि भिडिअखौ नायबाय दं इनो लोगोफोर माबायाव टिभियाव न'नि टिभियाव नै रजिया माबायदि खारखुमानाय नै खुनालाबो टेब्लेट नायबाय दं नैथिं हिमालिनाया दुस्थ' खालामबाय दं नैथिं गावनि बार्थडेनि भिडिअ नायबाय दं मालाय नै आंनि भिडिअखौ लोगोफोरनि हिमालिनानि बार्थडेनि भिडिअ खुनाला टेब्लेट नायबाय दं नायलाय न'नि अबस्थाया दुस्थ' नै इदि बोख्लायजोबो नै इदि बोख्लायजोबो अबस्था नाय लोगोफोर लेट्रा दुस्थ' ओइ दुस्थ' जादो गोथाव मैया जादोंमोन नोंसोर खान्थाल लोगोफोर खान्थाल एबार फार्स्ट टाइम बोथोर गोदाननि जालाय नों जाग्रोलाय ओमफ्राय गोथाव नंगौना नङा खान्थालाय होननाय नाला जागोन नागिरबाय जालाय गोदै नङा लोगोफोरनो एबार फार्स्ट टाइम जोंहा खान्थाल मोनजानोसै नै सासे गामिनि बाजै जानाया हरदों आरो मा होनो बेखौ मा खान्थाल होनो खान्थाल दावा खान्थाल रेवा ना दावा दावा